Good morning everyone, welcome back to the channel. This is Taimu, the video creator. लोगोफोर आं दा नै राबार बारियावसो राबार टेपिं खालामफैदों आरोना लबार आथा हाफैदों टेपिं खालामनाय होनना बुङो नालाय ओमफ्राय बेखौ नायनो हागोन साफा आथा सिथाबजोब्बाय माने बेरे दैलि रुटिना आंना माने फुङाव सिखारनानै राबार आथा हानाय डिउटि आरोना फुङावनो लबार आथा हाफैनांगौ ओमफ्राय दा खावसे हाखांजोब्बाय बिथिं नै बिथिं लाइन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दंबावो ओरैनो ससे हाबोबाय नै बिथिंहाय हायाखै नै बेखौ हायाखै नै ओरै हाबोजोबखांबाय आरोना नैबे गगासिनो नै आखाया मथा मथि 3 घन्टासो गहोनानै ओमफ्राय दा कालेक्सन खालामफैनांगोन आरोना आङो 3 घन्टा गहोखांनानै माने जमा जाबाथाय बेखौ आरो ट्रेयाव दोनहैनोसै ट्रेयाव दोनहैनानै मैया लांखानाय दङ माखासे बेखौ नाना फैनोसै दा र' हानि आङो दायो टेपिं खालामनि आं हारसिंसो लोगोफोर हाम्फेया फैफायाखै आरोना हाम्फेखौ लाबोफायाखै आङो हानोसै लामाखौ क्लिन खालामना होनांगौ जायो नङाबा बरियाहाय गबाय नै लामाखौ क्लिन खालामना होनांगौ जायो गस्ला माने सिबदेला जोबखायो आरोना गस्लाखौ बोरायखौसो गानखानांगौ आथाया सिबदेला जोबो ओरै खावसे दंबावो मेंबाय फुङावनो फैनायमोन आं मथा मथि मालाबा 5टायाव हाफैयो मालाबा 4टायाव हाफैयो दिनै एसे लेट जादों 6टा 6:30 हाफैनाय जादों 7टा बारबाय टाइमा 7टा 12 नामा जाबाय हाजोबनोसै आं र' थ' लोगोफोर दायो जेबुंखौ सिङाव सोनोसै नै टेपिं खालामखांजोब्बाय हाजोबखांबाय नालाय नै मेगन माने सिथाबलाजोब्बाय गस्लायावथ' सिथाबजोबखायो गासिबो गस्ला लेथ्राखौसो गानफ्लेबाय थानायखौनो गानबाय थानो गोनां जायो ओमफ्राय दा मैया नानाय माने मैया लांनानै दोननाय कालेक्सन खालामनानै दोनहैनाय दं नालाय ट्रेयाव दोनदों एसिड दै मिक्स खालामनानै बेखौ मेचिनाव रलार मेचिनाव नाहैनांगौ आरोना नानानै लामहैनांगौ ओमफ्राय बेखौ नाहैग्रोनोसै ओमफ्राय बेखौ दाहाय 3 घन्टासोनि उनाव कालेक्सन खालामफैफिनबावनोसै आरोना लोगोफोर दायो नाहैग्रोनोसै र' थ' लोगोफोर आं दा माबायाव मोनफैबाय आरोना नाग्रा जायगायाव मेचिन दङ बेवहाय रलार मेचिन ओमफ्राय आं दा नानोसै आंना नैबेनोमोन आरोना मोनबाल' ओंखारदों मैयानिया नानोसै नैबेबायदि दा कालेक्सन खालामनानै ट्रेयाव दोनफैयो नालाय ओमफ्राय दा बेखौ नानानै लाग्रोसै आं दा ट्रेखौ खाथियाव दोनखानानै लाजोब्बाय बेहाय प्लेन रलाराव खनब्रै खनबासो होनानै प्लेन खालामनानै लाजोबनोसै एसे दाब्ले खालामनांगौ आरोना नासेबनानै एसे गोबा खालामग्रोनानै लाखानांगौ होमबासो मोजां जायो नालाय बेवहाय आङो एखे समान नाजोबनानै लाबाय नै बेनिफ्राय आङो नैबेहाय प्लेन रलाराव होखांनायनि उनाव आं दा नै प्लेन रलाराव होखांबाय दायो ओरै रलाराव होनोसै ओरै रलाराव होखांनायनि उनाव बियो बरिया आगर जायो आरोना लोगोफोर बिनि उनाव बेखौ सायाव फोराननानै स्मकआव होनांगौ स्मक एसे उखुन्दै दुमनांगौ आरोना होमबासो क्वालिटि जायो आरोना सिदा नै दा फावल बायदि नाखांबाय गांथामनै गामोनसो फिनिश लोगोफोर नानाया जोब्बाय मेंलायलायो आरोना लोगोफोर बिराद खस्थ' खामानिया ओमफ्राय दा नैबे ट्रेखौ सुनानै दोनलांजोबनांगौ आरो नाखांबाय नालाय दायो ट्रेखौ सुनानै दोनलांसै र' सुनानै लाग्रोनि लोगोफोर नैबे जाब्राजों मानजिना गालांसै दा आरो लेटेक्स लाबोफिननांगौ नालाय लोगोफोर मानजिलायबाय आरोना सिटखौ नाखांनायनि उनाव बरियानो आङो थोरसि मानजिनाय बायदि ट्रेखौ बरियाहै मानजिजोब्बाय मानो होनना बुंबा आरो नेक्स्टआव बेहाय लेटेक्स लागायफैनांगौ नालाय एसिड दै होनानै नङाबा बेहाय राबार आथा सिथाबनानै थायोबा मोजां जाया नालाय सिटआ क्वालिटि जानो नागिरा बेवहाय माने डाबल सिथाबबाथाय एकदम लाथा खायो आरो
दायो मानजिखांबाय लोगोफोर दा न' मोनफैलायबाय आरोना ओमफ्राय नै तनिष्काया मा खालामबाय थादों नै हारसिं आखाइ सुगासिनो साबोनजों लोगोफोर गाज्रि जाथारबाय तनिष्काया जाबाय सुदो आया मानजिदो नै ब्रासजों नैबेजों मानजिदो जाब्राजों आखाइ सुनो रोंथारबायलै तनिष्काया ओरैनो हरलाय मा खालामदों नोंलाय माबा खालामदों माबा खालामदों माबा सुनो आखाइ सुदों थालिर दाननाया सुदों मानो थालिर दांनांगौ नोङो नोंथिं थाम्फै दावदै गलाया गोलोमफ्रुलायनाय गुस्थियाव दांनानै गोलोमदैया संगासिनो बिदि गोस मस रागा जोंदो आरो ना बिदि जोंहा संनांनायनि नायगासिनो ओमफ्राय नैबे माथो लाइ मा ओंख्रि संना दोनखो बियो नाजों आलु दां मैया लाबोखानायसो मोनायाव मानसिफोर संनायाव ओंखाम संखांबाय दायो जानानै आरो आथा खानायफिननांगौ एखे आं जेराव जिरायो बेयावसो फैयो आरोना इसोर सानैजों बिमाबो फिसाबो लबार बारियाव लबार लाना फैबाय लबार हाहैबाय गावस्रा आराम न'आवनो थागासिनो नायलाय तनिष्कायाबो बिमाबो फिसाबो ओरैनो हरलाय What's your name? नामा खिथा होमबा What's your name? नोंजों थाफायाबा जों सोरजों थानांगौ नोंजों जोङो थाफायाबा होनलाय जों बहा थानांगौ What's your name? नामखौ खोन्थादो दे What's your name? My name is Tushka Vasudhari. What's your father name? What's your father name? No. Papa Nahunda. Yes. My name is Timu Vasudhari. नङालै My father name is Timu Vasudhari. Okay. What's your mother name? Mamana. Yes. My mother name is Vasudhari. Okay, good. नोंना हाथाया मानो एम्फौ जाखो नों बिस्कुट जाबाय थायोना आं जायाखैलै आं एसे उन्दैयाव आबौआ बिस्कुट लाबोनायखौ जाफ्लांबायना बेनिखायनो हाथाया सेवबाय आसिनि हानानिया आबौ लाबोनाया ओमफ्राय हाथाया सेवबाय नों मानो मोसानाय मैया आं मोसायाखैलै जुब अखाखौ होननायखौ मानो मोसानाय आं मोसायाखै मोसादों एक्सारसाइज खालामदोंमोन आं खालामदोंमोन